नै लोगोफोर, आं दा दंफैयो झारखान्ड एबा झारखान्डनि बकार' डिस्ट्रिक्टआव दंफैयो आङो। नैबेहाय माल लाबोदों आङो जोंनि आसाम भुटाननिफ्राय रंगिया भुटान होनो बेखौ मा होनो दलमाइन पाथर लाबोदों आङो। बेहाय झारखान्डआव फेक्टरियाव खालि जागोन आरोखि ना। दा जायगाफोरा बिराद गोरान आरोखि बेहाय। बै जायगाफोरखौ मोजाङै खिन्थिसै। बैहाय आंनिया गारिया दङ पार्किंआव। आं बे ओंखारना नायफैदोंमोन जायगाफोरा माबायदि नायनो बिराद मोजां। मा खालामनो लोगोफोर, ड्राइभार मानसि केमेराफोरा बारा मोजां नङा, मबाइल फिसाजोंसो खेबदों। जों जुदि माहाजोन जायोमोनबा बिदि खार फोथार बेरायग्रावनाय नङामोन। मानो होनबा सानसे समाव उदैनि थाखाय जोंबो बिदिनो हाजो हाला बायदिसिना हरै देशनिफ्राय हरै देशआव बेरायनानै जोङो उदैनि माबाखौ नागिरो आरोखि ना, जानाय लोंनायखौ उदैखौ सुफुंहोयो। बेनि थाखायनो लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब।